साफ्रोमखौबो खुलुमगोरबाय जाय बिथांमोना भिडिअखौ नुदों बिथांमोना नांला आं नुयैफोरनि थाखायल' आं भिडिअखौ मोनसे बानायदों बेनि सायाव आं गोबां बाथ्रा बुंगोन दिनै गिबियावनो मुंख्लं नखरनिसिम आरो बिर जोहोलाव बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिदों आरो बिथाङा अराय सम सोरगोआव थानानै जोंनो माने सुखि आरो जोंखौ नाहरबाय थाथों दिनै मैया जेनेखि 36थि मुंख्लं सानखौ माने NDFB निफ्राय मैया धेमाजि जिल्लायावहाय बिथांमोनहा दिनै मैया खुंफुंनाय जादों आरो बे खुंफुंनायावहाय बाहागो लानानै जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो जेनेखि हारा बिफानि EM रनजित बसुमतारी सार बिथांमोनहा माखासे बाथ्रा बुंदों आं भिडिअखौ दा होजोबगोन बिनि सिगां आं नोंथांमोननो मोननैसो बाथ्रा दाजाबदेरफानोसै बेखौ नोंथांमोना आं फोरमायनानै होग्रोनोसै बिनि उनाव आं भिडिअखौ आं नोंथांमोननो होलांबाय थागोन फारि फारि एक्चुअली नंगौ लोगोफोर जोंनि गेजेरावहाय जों हारियावहाय जुदि जों मुंख्लंफोरखौ जों जुदि सनमान होनो रोङोब्ला जाय बिर जोहोलावफ्रा जेरै हारिनि थाखाय नांनानै गावनि जिउखौ माने गारनानै थांबाय गावनि बिमा बिफा गावनि न'खर गासैखौबो जोगारनानै हारिनि थाखायनो गावखौ बावसोमनानै गालांबाय बेफोरबायदि बिर जोहोलावफोरखौ जों जेब्लाबो सनमान होनो रोंनांगोन अब्लासो हारिनि गेजेराव बिर जोहोलावा उजिबाय थायो होननाय मोनसे बाथ्रा दङ आरो बेखौ मोनफ्रोमबो हारि माहारियावनो फोथायनाय जायो दा गतिके जोंनि हारियावबो बेफोरबायदि बिर जोहोलाव मुंख्लं बिथांमोनखौ जेब्लायबो जों सनमान होनानै बिथांमोननि मुङाव जों मोनफा मोनफा जुदि माबा मोनसे जोंनि सरकारनिफ्राय खालामनो हायोब्ला जोबोर मोनसे गनायथाव आरो बाखनायथाव हाबाफारि जागोन एक्चुअली दा बाथ्राया फैदों मा गोबां मानसिफोरनि गेजेराव गोबां बाथ्रा आरो जानो हागौ बै 36थि मुंख्लं सान फालिनायाव गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्राबो रायलायदों डिसकासनबो खालामदों जानो हागौ बावहाय खारन जेनेखि NDFB फोरनि सेथि मुंख्लं जाजेननाय बिथांमोननि सुबुंनि मुसुखा बानायनानै आरो बावहाय बिथांमोनखौहाय बिथांनि जेनेखि NDFB हिसाबै जेनेखि आफाद हिसाबै जे फाउन्डेसनथ' नंला बियो माने मुंख्लं सान फालिनाय जादोंमोन बेखौ बिथांमोना फालिबाय थादों आरो बावहाय फेरेंगा साराबो बाथ्रा बुंदों आरो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो बाथ्रा बुंदों दा बिटिआर सुक्तिनि उनावहाय दिनै गोबां मानसिफोरनि लुबैनाया गांनायफ्रा माने दिनैनि गेजेरावहाय गोबां फैदों मानोना बावहाय NDFB होननाय लोगो लोगोनो दिनै NDFB फोरनि माने जेल जानायनि बाथ्रा फैदों बिथांमोननि आनानि थालानि जेराव मेरावदों गावथारनायनि बाथ्रा फैदों दिनै NDFB फोरा गोबां NDFB फोरा दिनैसिमबो जोबथेसालियावहाय जोबजानानै दङ आरो रन्जन दैमारि सारजों लाफानानै बिथांमोननि दिनैनि गनायनि जेबो खुनु मोनसे सिमा गैया नाथाय बे बाथ्राखौबो प्रमद बर' सारा बुंखादों आं बुङा दाहाय नोंथांमोना खोनासंबानो जाबाय दा बेनिखायनो दिनै NDFB फोरनि माने जेनेखि बिटिआरनि मेनिफेस्ट'आवहाय एबा दफायावहाय माने MOS आव लिरनाय दंखायोमोनखि हाइनियास आरो नन हाइनियासफोरखौ नायनानै बिथांमोनखौ थाबैनो जेलनिफ्राय हगारनायनि माखासे माने दफाबो लाबोनाय जाखादोंमोन दा बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि बांसिन डिमान्डआ बेयावनो जादों कि दिनै सुक्तिनि उनावहाय दैदेनगिरि जोहोलाव बिर जोहोलाव बिथांमोनहा दिनैसिम जोबथेसालियाव थानो नांलामोन आरो बेखिनिखौहाय बिथांमोनखौ हगारनानै दिनै उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननि जिउआव माने सानसे सानैब्लाबो बा दसे समनि गेजेराव बिथांमोना दिनै गावनि जोनोमगिरि बिमा बिफाजों गावनि बिसि फिसाजों गावनि समाजजों थाफानानै बिथांमोनखौ समाज खुंनो हानायनि माखासे सुबिदाफोरखौ खालामनानै होनांगौमोन बे रायजो राजाफोरनि डिमान्ड आरो बे डिमान्डआ जेन्युइन डिमान्ड स' गतिके बेनिखायनो दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौबो खावलायबाय थादों कि गोख्रैनो जेनेखि आसाम स्टेटनि जेनेखि CM जेनेबा हेमेन्त बिश्व शर्मा लोगोसेयैनो ओरैहाय अमित शाहजों बा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांमोनजों रायलायनानै थाबैनो बिसोर दैदेनगिरि जोहोलाव बिर जोहोलावफोरखौ माने उदां अख्राङाव लाबोनानै जोंनि समाजजों थानानै समाजनि खामानि मावनो सुजुग आरो सुबिदाखौ होयो बेखौ बयबो लुगैदों आरो बे जाहैबाय मा बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय माने बिनि सिगांथ' जेन'बा बिटिसिनि उनावबोथ' बिथाङाथ' नो डाउट बिटिसि इसु जानायनि सिगां हयथ' बिथांमोनखौ गोबां जाथाय जानानै थांबाय जोंनि गेजेराव नाथाय गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुङो नाथाय बयनिबो मोनदांथिफ्रा रावनिबो समान जाया आंनि मोनदांथियाबो रावनिबो समान जाया गतिके जों बुजिलायबासो गासिबो बाथ्राफ्रा सोराङाव फैलायो ओंखायनो आं मिजिंथिदों बिटिआर गभर्नमेन्टआबो थाबैनो बे खामानिफोरखौ मावफुंनानै होगोन जेन' राजनितिनि मुङावल' राजनितिनि थाखाय बाथ्रा बुंफ्लाया आं बे बाथ्राखौ खावलायबाय प्रमद बर' सार आरो फेरेंगा सारमोनखौ आरो गोबिन्द सारमोनखौ जेन' थाबैनो NDFB-फोरखौ जेनिफ्राय माने हगारनानै उदां अख्राङाव फैनानै बिसोरखौबो समाजजों थाफानाय खामानि मावनायनि सुजुग आरो सुबिदाखौ खालामनानै होयो बे आंनिफ्राय खावलायनाय
आरो फै अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनासंदो फेरेंगा सार आरो प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुङा बे बै मैयानि जेनाखि सानाव बाहागो लानानै नोंथांमोना आं होनानै होनसै भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जेलाव थानाय बिथांमोननि थाखायबो जोङो जोबोद सिरियास बिथांमोनखौ बर'नो थाखाय जोङो फ्रिकुवेन्टलि आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायलायगासिनो दङ दा बेयो मोनसे जुडिशियेल प्रसेस थेवबो बबे खायदाजों एबा बबे पलिसिजों बिथांमोनखौ बर'नो हायो बेवहाय जोंबो रायलायनायाव जोङो बयबो एनि टाइम जोङो गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ जोङो बिथांमोनखौबो खम समनि गेजेरावनो उदां अख्रांनि खाथियाव सिङाव लाबोफिननो हागोन आरो हारियाव जोङो आद्रा थानाय खामानिखौ हारि दानायनि थांखिजों 34 बोसोर बर'नि गोलाव सोमावसारनायाव NDFB दावहारु जोहोलाव गिबि मुंख्लं बिबांबुर गोरानि जा गामि बे गामियाव फैनानै बिथांनि मांखरसालियाव बिबार मावनो मोननाया जों साफ्रोमबो बर' फिसानि थाखाय आशीर्बाद गोनां मोनसे हाबाफारि जिउआव जेसेबांसिम जोङो थांनानै थाबाय थागोन बर' हारि हिसाबै बिबांबुर गोराजों लोगोसे NDFB मुंख्लंफोरा 3111 सा दङ बे 3111 सा साफ्रोमखौबो जोंनि गोसो गोरबो जिउ होनानै जों बिथांमोनखौ खुलुमबाय थागोन मान बावबाय थागोन बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बावनायल' नङा हारिनि थाखाय दिथागिरि महरै जोंनो मोनसे लामा होलांबाय जोङो बे लामाखौ जेब्लायबो फोसाबना लाबाय थानांगोन मानोना बिथांमोननि जि थै बिथांमोननि जि जिउ बे जिउखौ जों बेसेन गैयै खालामनो हाया बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय मुलुगाव थानाय बर' फिसाफोरखौ दिनैनि बे गोथार सानखौ गेदेर सानखौ बर'नि मोनसे गेदेर सान हिसाबै गोसोखांफ्लायबाय थानो हानायनि हाबाफारि मावनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय मानोना साफ्रोमबो गेदेमाफोरा सोरगोआव थानानै आइराखि गराय जानानै बर' हारिखौ दैदेनबाय थाथों आरो थाबोगासिनो दङ।